जायखिजाया नोंथांमोना मोनसे मेसेज हरनो सानदों अनसु All India Bodo People's National League for Bodoland Statehood, Bodo Writers Academy, Bodoland Jonathan Selection Mons, आरो बिब्दिनो गोबां बर' आफादफोरनि नाजानायाव दिनै भारत हादरनि राजथावनि बे दिल्ली महानगरीयाव जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेशनाव बाहागो फैनो हानाय आंनि गासैबो अनजाथाव खुलुमजाथाव बड'लेण्ड हादरनि थाखाय थैस' थांस' जुजिनो थाखाय थांखि लानानै फैनाय बर' बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि इन्डिभिजुवेल आरो एसे हल दुलाराय बुहुमनि बर' जाथिनि जानानै गोसो गोरबोनि बिग्रायारि साबायखर अननाय खुलुमनायखौ आं बावबाय आरो दिनै जोंनि हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ मुगैथावथाव राजखान्थियारि खैसार सानानै फानदौलिं सानानै मोनखानाय पारमिसन थासेयावबो जोंखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम डेमनस्ट्रेशन होनानै जोंहा पारमिसन दंखायोमोन जेब्ला आसाम गभर्नमेन्टनि मुगैथाव राजखान्थियारि खैसारनि थाखाय दिनै जोंखौ 1 घन्टासोनि उनावनो नोंथांमोनखौ गोबां अनजिमानि CRPF पुलिसनि जवान थांनानै गावसिनि बाथौ जबरदस्ति दैखांनानै दिनै बे थानाव दोनफैनाया बिराद लासिंसिं बिराद मुगैथाव कन्डेनेबल घटना जादों बे जाफेराखै It is a very unprecedented incident. डेम'क्रेसिनि बेरेखा बियो बेवहाय आङो गोबां माखासे TV चेनेलाव इन्टारभिउ खालामबाय जोंथ' खुनुदिन भायलेन्सखौ लायहोग्रा मानसि नङा जों डेम'क्रेटिक मानसि पिसफुल मानसि पिसफुल मानसि डेम'क्रेटिकेलि जों बेवहाय होख्रावनो फैदों गाबनोबो जोंहा बे हादराव जायगानि गैया बिराद दुखुनांथाव दिनै जोंखौ फुराफुरै जोंनि गोहो बोलोखौ दिन्थिनो सुजुग होआब्लाबो नाथाय बिराद मोजां मेसेज खौरां सारा दुनियाव थांबाय आरो आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव जत' बर'फोर दं बिथांमोना मिथिनो हाबाय अलरेडि जे बर' फिसाफ्रा थै-थां दिल्लीयाव जुजिनो थांदों बिथांमोनखौ जिबायदि लाजि फोनांनो नाजादों प्रमद बर'मोना आसामनि चिफ मिनिस्टारमोना जोंहा उरखावग्रा ब्रह्ममोना बेखौ दुनिया दा मिथिबाय आरो दा जों देरहादों we are absolutely victorious we have won the battle yes sir दावहाखौ जों देरहादों मानसिखौ खय बोसोर जोबथि साजायाव जोबोद आरो दिल्लीयाव फैनाया देग्लायनि थाखाय बेनो लास्ट गभर्नमेन्टफोरजों जोंहा बारा गले गले फैनो टाइम गैया नांगौबा फैगौ गोदान बोसोराव खेबसे फैगौमोन आरो जेसेबां मानसि थैनांगौ अलरेडि थैखांबाय जेसेबां फिजिकेल मुभमेन्ट रेलगारि होबथानांगौ हाइवे होबथानांगौ जोबखांजोब्बाय जोंनि न' बां सावजोब्बाय जोंनि बिब' बिनानावफोरखौ जिनाहारि खालामबाय दानि जितु सोमावसारनाय जागोन बे मेलेमनि दावहा इंटेलेक्चुअल वार इंटेलेक्चुअल डिबेट जागोन बुंनायसाय भारत गभर्नमेन्टआ बर'फ्रा थैलाय जिलाय खुनु जाहोन जुक्तियाव हादोर मोननाङा होननानै
मालायनो होजोबखांबाय जोंनो मानो होआ दहाय आङो प्रेस रिलिज मोनसे हगारदों बेनि थाखाय आं सफैनो लेट जादों आं जिबनाव सानाखैमोन जे 1 घन्टासोल' जोंनि मानसिफोरखौ आवाज होनो डेमनस्ट्रेट होनो सुजुग होगोन बेनि उनाव डिस्टार्ब होगोन सिफायगोन बेखौ आं खुनु सानफेराखैमोन बिराद दुखुनांथाव बेनो जोंखौ जिबायदि असनमान खालामदों जोंनि बिखायाव जितु दुखु होदों बे जोंनि सोमावसारनायाव बोरसो जागोन बा जागोन बेखौ बोर जेबो लानांगोन बुजिबायना बे बोर आरो थुलुंगानायनि मोनसे सर्स बे फुंखा बे गड inspiration from what kind of detrimental actions have been taken against us. Angudin, where the Indian, true nationalist Indians, the true national Indians are, the Indian mapni singaw jong alada montse sa Bodoland Hero. Jib जुनारफोरखौ जुदि रैखा खालामनो सिरियाखाना जिउ बानायनो हायोब्ला बे थागिबि इन्डिजिनास बर' मानसिफोरनो मानो होनो हाया United Nations Declaration of the Indigenous Rights, People of the Indigenous Rights बेयाव रोखा लिरनाय दं बुहुमनि बबेबा देशआव जुदि थागिबि मानसि दंब्ला बिसोर राव हारिमु कालचार सोदोमस्रि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दंब्ला गावसिनि एरिया गावसिनि जायगाखौ बेंनाय अधिकार मोनथाय दं अब्ला सामने जोंनि जुगमोन मालायजों सेनानै लाजायै जोंहा दिनै सैसेबो गैला जों दिनै डिभाइड आसाम 50-50 होनदों आदारवाइज जों 100% बिनो हागौमोन जों लिबारेल जिखिनिखौ जों मोनबानो जायो जों बेखिनिखौ बिदों बेखायनो मावथि लोगोफोर गोसो दाबाय गोसो बायनाय खोथा गैया जोंखौ जिबायदि डिस्टार्ब खालामदों जोंनि डेम'क्रेटिक राइट्स जोंनि सिभिल लिबार्टिस कन्स्टिटिउसनेल राइट्स फान्डामेन्टेल फ्रिडमखौ जेरैबायदि सेना लादों